नारेंखल थावनि बाहायथिया बाङाय जालांबाय नङासै? आथिखालाव बयबो साबसिननिफ्राय हामसिन देलायग्रा मुवा बाहायसै नङा होमबा? गावखौ समायना नुहोनो थाखाय मोखाङाव बायदि देलायग्रा मुवा बाहायनायजों लोगोसे मोदोम खानायफोरावबो बायदि रोखोमनि मोदोमफ्रु थाव फुनसै। नाथाय गोदो गोदायनि सुबुंफोरखौ खानायनिफ्राय लानानै आथिंसिम थाव नारेंखल फुननायखौ नुनो मोनोमोन। आथिखालनि गोनोखो मुगायाव सुबुं माहारिया साननाय हनाय सोलायनायजों लोगोसे जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, देलायनाय फारफ्रोमबो बिथिङावनो सोलायलांनो हमबाय। महर मोखांखौबो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय बायदि बेसेन गोसा देलायग्रा मुवा बेसादफोर बाहायनाय नुनो मोनो। मोखां समायना खालामनायाव रोजा रोजा रां खरसा खालामनायनि सोलायै खम बेसेनावनो मोननाय थाव नारेंखलखौ नोंथांमोनहा बाहायना नायसाय। मानोना थाव नारेंखलाव ओरैबायदि माखासे गुनफोर दं, नोंथांमोनहा मिथियोब्ला सोमोनांगोन। नंगौ, थाव नारेंखलाव गोबां थाखोमानाय गुनफोर दं, जायखौ जों बांसिनानो मिथिजोबा। थाव नारेंखलाव मा मा गुनफोर दं फै नोंथांमोननो फोरमायलांनि। नारेंखल थावखौ बिगुर जोथोन लानायनि थाखाय मोनसे सोमोनांथाव मुवा होननानै गनायनाय जायो। जानो हागौ बिगुरनि थाखाय नारेंखल थावनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन मुलाम्फाया बेनि मयश्चाराइजिं खालामनो हानाय गोहो। नारेंखल थावआ मोनसे रिच मयश्चाराइजार, जाय बिगुरखौ हाइड्रेट आरो सावस्रिनां लाखिनायाव मदद खालामो। थाव नारेंखला बेक्टेरियानिफ्राय रैखाथि होनायाव मदद खालामो आरो गोरान जानायखौ होबथानो आरो फाहामथाय होनो हायो। नारेंखल थावआ गोरान बिगुरखौ सिदोबथियै हमथाना लाखिनायाव मदद होयो। नारेंखल थावआव एन्टि इनफ्लेमेटरि गुन थायो, जाय डर्मेटाइटिस, एक्जिमा आरो सरियासिस बायदि बिगुरनि थासारिजों मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरखौ मदद खालामो। जर'खायै थाव नारेंखलाव थानाय एन्टि इनफ्लेमेटरिफोरा बिगुरनि गाराय सानायखौबो खम खालामनायाव मदद होयो। नारेंखल थावआ एन्टिअक्सिडेन्ट महरैबो खामानि मावनो हायो। बेयो उदां रेडिकेल्सफोरखौ दिदोम आरो निउट्रेलाइजिं खालामनायाव मदद खालामो। बेयो बिगुरजों नांजाबनाय आरो खहा खालामग्रा दिदोम नङि आनस्टेबल एटम्सनि खहा गोनां गोहोमफोरखौ होबथानायाव मदद खालामो। नारेंखल थावआ माइक्र'अर्गानिजम गोसारनायखौ होबथानायाव मदद होयो। बेयो फिथाइ महरै मोखाङाव सालमाय बेरनाय, बिगुराव सोमजिग्रा इनफेक्सनफोरखौबो होबथानायाव मदद खालामो। थाव नारेंखलखौ फुनोब्ला मोखांनि बिगुर थन्नाय एबा रिंकोल्स जानायफोरा बाङाय जायो। बेनि जाहोनाव नोंथांखौ अराय सम लाइमोन महर नुहोयो। बेल' नङा, नारेंखल थावआ बिगुरनि गोसोम गाब आरो दाथायखौ बांसिन समान खालामनायाव मदद खालामो। बेयो मोखाङाव गोजा जानाय एबा नानेखाखौ खम खालामो आरो गोसोम दागोफोरखौ खारहोयो। जुदि नोंथांमोनहाबो थाव नारेंखलखौ बाहायोब्ला स्किन केयारनि मुङाव रोजा रोजा रां खरसा जानायनिफ्राय बारग'नो हागौ।